हेलो लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआ जागोन जे फेसबुकआव आंनि माखासे फेसबुक फ्रेन्ड्सफोरा गावसिनि टाइमलाइनाव जोबोर मोजां बाथ्राफोरनि सायाव पस्ट खालामो। बिथांमोननि बे बाथ्रानि सायाव आङो जोबोद गोजोननाय मोन्दों फरायनानै। आरो गोबां मानसिफोरानो बेबायदि स्टेटास लिरनायफोरखौ फरायनो नागिरा दे। जोङो लाइक खालामनायावनो मिथिनो हायो। गोबां मानसिफोरा फरायोमोनब्ला गोबां लाइक जागौमोन, मानो होनोब्ला फरायनानै मोजां मोनखाथारो। नाथाय लाइकआबो खम जायो। बेवहायनो जोङो बुजिनो हायो गोबां मानसियानो बेबायदि स्टेटास लिरनायफोरखौ फराया होननानै। बिनि थाखायनो आं सान्दों बेबायदि मोजां स्टेटासफोरखौ जोङो फरायनानै बुजिनानै लाथारनांगोन होननानै आं सानो। बेखायनो आंबो बिथांमोननि जे मोजां स्टेटासफोरनि सायाव आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। अब्ला नायलां लोगोफोर, जोङो नायलां दिनि। सिगाङावनो आं बुंखानाय जाबावबाय, जायफोर बे स्टेटासनि सायाव पस्ट खालामदोंमोन बिथांमोननि नामखौ आङो रायखांनाय नंला। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला गाज्रि मोननो नाङा दे। अब्ला आङो जागायलांदिनि, नायलांदो। गिबियावनो आङो लानानै फैदों जोबोर ओंथि हाबहाबनानै थानाय बाथ्रानि सायाव। नोंथांमोनाबो मोजाङै खोनासंनानै बुजिनानै लानो नाजा। अब्ला नायदो। गोहो गोरा जा, नाथाय रावनिबो खहा दा खालाम। हेफाजाब हो, नाथाय जेबो मोननो दालुगै। साहसि जा, नाथाय सिख'नानै दाला। माहि जा, नाथाय गिख' दाजा। गावनि सायाव फोथाय, नाथाय मालायखौ दाथगाय। वाव, मा एसे गोथौ ओंथि हाबनानै दङ। जों बेखौ बुजिनानै लानो हाथारनांगोन लोगोफोर, आरो गावबो बेबायदि जानो नाजाथारनांगोन। दानिया फैबावदो। नोंथांनि फंसे रावानो नोंथाङा आरजिनाय मान सन्मानखौ सिलिंखार खालामनो हागौ। बेनिखायनो फंफ्रोमबो बाथ्राखौ बुंनायनि सिगां गोथौयै सानग्रोनाया मोजां। नंगौ लोगोफोर, जोङो माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां बा माबा मोनसे सोरखौबा बुंनायनि सिगां जोङो गोथौयै सानग्रोनानैसो खोथा बाथ्राखौ बुंनांगौ बा खामानिफोरखौ मावनांगौ। नङाब्ला जोंनि माबा मोनसे मावनायफोरा गोरोन्थि जाफ्लांबाथाय, सोरनिबा बेरेखा जाफ्लांबाथाय नोंनि जे आरजिनानै मोननाय गुन गोनां रोंगौथिफोराबो मान मोनफिननाय नङा। बिनि थाखायनो बे बाथ्रायाबो सैथो, आरो जोङो बेखौ अरायसम गोसोआव लानानै जोङो खामानिफोरखौ बा बुंनाय रावफोरखौ जोङो बाहायनो रोंनांगोन। दानिया फैबावदो। गोरोन्थिया सानसे नोंहाबो आंहाबो बयहाबो जायो साननो हायैयाव। बेखौ निमाहा होनाया एबा बुजायना होनायानो मानसिनि धोरोम। नंगौ लोगोफोर, बे बाथ्रायाबो सैथो। मानो होनोब्ला बयबो सुबुङानो गोरोन्थिखौ मावफ्लांखायो। नाथाय गोरोन्थि मावदों होननानै जोङो निमाहा होफिननो रोङाब्ला बेयो माब्लाबाबो मानसिनि गुबै आखुथाय जानो हाया। बिनि थाखायनो सोरबाया जुदि गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला जों बे मानसिखौबो बुजायनानै निमाहा होफिननो रोंनाय जानांगोन। बेसो मानसिनि गुबै धोरोम। बेखौनो आंबो फोथायो। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि बेफोर बाथ्रानि सायाव नोंथांमोनहाबो खोनानानै जुदि बुजिनो हाबायब्ला बेवहाय आंहाबो गोजोननाय दङ। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव। आरो माबा मोनसे बुंनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअआ। बाय बाय।